नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि इउटुब चेनेलाव बरायनाय थाबाय। दा आं दुगैबाय, साहा लोंबाय, रेस्ट लाना दं आरोना। ओमफ्राय सानबाय आं दिनै सानसेया मा मा खालामगोन बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामगोन होननानै आं ब्लगखौ बानायबाय आरोना। बानायबाय आरो थ' नोंथांमोना नायलांदो जों दिनै मा मा खालामो। मा होनो किसुमाना आंनाव सोंदों कमेन्ट्सआवहाय माने गारबोनाय सावदर बिथायाव स' जाखोना जायासै होनना सोंदों आरोना। थ' साननैयाव खानानै जायासै, लास्ट नाइटआ जाबाय आरोना। ओमफ्राय दा जों आथियाबारियाव दङ, बाक्सा आथियाबारि, बेयाव साननै नाइट थांबाय, नै दिनै लास्ट नाइट। बेनिफ्राय गाबोन जोङो रौतायाव थांगोन, रौतायाव लोगो मोनगोन आरो नोंथांमोना। थ' एसेनोसै, नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो, आं देखायलांबाय थानोसै आरो। जोंना दैलि रुटिन बायदिसो उन्दुलाय, हिजाबलाय, जाबफिनलाय बेफोरनोसै, बेफोरखौनो नायलांदो आरो शेयार खालामलांनोसै आं। Great success! दिनै मोनायाव गाननो गोनांखौ जाबखाबाय। आं जा गगा मोनो आरोना, खुदै मोनोबानो सागासिनो दङ। ओमफ्राय दा जोंनाव आंनि रुमाथ' एक्सट्रा जायो, बेयावबो खाथियावनो गोलैदों आरोना मोसाग्रा आगैमोननियाबो, बिसोर सानै फैदों, सोरजि आरो मेन'का होननाय मोसाग्रा आगैमोन फैदों आरो आंजों बिराद क्लस बिसोर सानैया, माने असे बिनानाव बायदि सानो आरो आं बिसोरखौ। बिदि होननानै मेगन सालायगोन दा, अनजालि आगैखौ बांसिन अनखायो आरो आं थाफाग्राखौ। ओमफ्राय दा जोङो सानबाय नारें दं नालाय, सोरबा मा होनो आं मिथिया, जों गामियावहाय हुगुमा नारें होनो, सोरबा सोरबा जुमब्रा नारेंबो होनो। मेन'का नोंसिना मा होनो बे नारें गिदिरखौ? नारें लावदुम। मा होनो नोंसिना? जुमब्रा, बिसिना जुमब्रा होनो, जोंना हुगुमा नारेंबो होनो आरोना। बेखौ दा जोङो जानोसै आरो खाजि बानायनानै, लेमनानै। ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो। आंहा आजादि जाग्रा, नै मेन'का आगैदो सोरजिदो लेमजेनबाय नारेंखौ। दे थाब थाब बानायदो, संख्रि बानलु होदो, जानोसै लुगैथारबाय। औ, गोथाव जागोन बे। दे बिथिं नाय, फानि खालामग्राखौ नायनि आं खनसे। आरो मेन'काया खनसे नाहरलाय, माबायदि फानि खालामो नायनि आं। दे खनसे नाय, साइस गोनां सिख्लायानो नायनो बायो नामा। दुन्दियानि लुगैनाङा आरो भिडिअखौ नायनानै। ओमफ्राय सिख्लाफ्रा सेस जगार खालामना होजोब्बाय, बानलु थुफ्लेनो गिदों, आं थुफ्लेगोन, आं निरिया थुफ्लेगोन। आखाइया सालौगोन दसे जानायावदि बेसे मोजां। आंनि सारबाय देरगोन माबे संख्रिया जानाय नङालै आबैयो। जानायथाव नांगोन नामा? नाङालै, मोजां मोना आं जानायथाव। आबै इसेलाबो। मा होनदों? इसेलाबो। आं होगोन। आसारा जानायथाव होननानै आरो मा होनो रुगुन सामब्राम गुफुरबो होयो बे, आंथ' मोजां मोनखाया, हाखाया खर' गिदिङो। सोर थाब लुगैखो दे बुंदो, सोर लुगैसिनदों? मोदोमजोब्बाय दुन्दिया। आंथ' खुदैखौ मनाव लाबायसो थादों। नाय जि मोजां जाबाय, दुन्दिया होनायजों माजों। लुगैनाङा दे, आं जाग्रोनोसै, नाय। दुन्दिया जा मोदोमदों। आखाइखौ सुग्रो नोङो माबाखांनानै। दै रगानो। मा जायोमोन आं
आलु गायनो मोन बारा आलुखाय बायदि मोनदां आलुआ नाङानि उदैसो गाज्रि जायो खमानो मोजां माइ रानदो जादो लांखासै मोनसे बयनोबो रानना होजोबबाय नै ओमफ्राय आं जानोसै दाना दाबोरावसो जागोन मोखां गुवार जानाय बायदि टेस्टि गोथाव गोखै नामा गोखै नङालै एसेयालाय गोखै जागाखै संनाय बानलु दुन्दिया होनायजों गोथाव जादों गगा मोननाया स्रां थांदोंसै दा मोनायाव लास्टखौ मोजां खालामनो हाथोंसै जा गोथाव जाखाबाय फैयानोसै लुबैलायबाय आं जादो नोंहाबो जादो औ जानोसै औ जानांगौ आयै जा गोथाव जाबाय मोन आलुखौ जादो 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 मा जाबाय थाखो जादो मालाय खानाय हादों नै जाहा गैया जोङो नारें जाखांबाय आरोना दा ओंखाम जानोसै जोंना ओंखाम रेडि खालामबाय जों थानाय आब'नो आंहा अभी हम लोग यहाँ पे खाना खाएगा जागासिनो जोंहा सनाया नै ओंख्रिखौ देखायनो दै सबायजों लकेल दाउ भिन्दि फ्राय ओमफ्राय बेबो दाउदो आलु आरोना ओमफ्राय पापर दानिया जानोसै अभी हम लोग खाएगा संख्रि नङाबाथ' ओंखामखौनो जानो हाया सबाय दाउ दाउ आरो आलु